tuh menurut tadi soal moral masuk apa deh nah malas nih Hah? Hah? Terus yang mau लाइनाबो डिस्टार्बथारलै थांलायबाय लाइनाबो जि गरम जादों लोगोफोर
गिबियाव खुलुमबाय लोगोफोर अनजालु बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायनाय जाबाय लोगोफोर स' दिनै जोंनि नैबे लामा दंना बे ओरैजाय लामा नुनाया बेखौ दिनै अपेनिं फिथा हासुसिगोन जोंनि मानगोनां सरन बर' सारनि अननायाव दिनै जोंनि लामाखौ मोनबाय दिनै फिथा अपेनिं खालामगोन दा बेखौनो नायनो थांनो नागिरदों लोगोफोर आरो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय सिरिबाङै मोजाङैनो मोजां थ' लोगोफोर आं दा थांगासिनो दं दा जिहेतु डाइरेक्ट जायगायाव थांखागोन आरो जायगायावसो देखायगोन नोंथांमोननो दा आंनि गारिजों ला मोसाग्रा फैनो होनदोंमोन बोरो जोंनि गामिनि गोनजा बेयो मानगोनां दिनै जोंनि बे रौता गेट चित्रितला मोनसे मोजां जोंनि गेजेराव नुजाफैनाय मानगोनां माजबात समष्टिनि MLA सारखौ सिगाङाव दासे आर'नाइजों मोनसे लाखिसिगोन Unlock your future with CUCET, Chandigarh University. दिखाओ पर्ची दिखाओ वीडियो चालू करो पहले अच्छा ये देखो बाबा जी से आज हम खाएंगे 112 ये लीजिए माइक है अपना डुअल चैनल माइक ठीक है देख सकते हो ये 75 कौन है 75 अबे लोगों को मिल रहा है ये लो भैया ये 75 नंबर है लीजिए आप देखिए पर्ची दिखाओ सबसे पहले पर्ची से दिखाओ पर्ची देख के मिल जाता है बाबा जी है पर्ची 21 आप है 21 कौन है 21 नहीं है कैंसिल हो जाएगा सर का आ जाइए जिसके वजह से इनके वीडियो पे व्यू ज्यादा आने लगा। तो जिन लोगों के व्यू अभी 50-100 के अंदर रह जा रहा है ना, वे लोग वीडियो देखिएगा पूरा बिना स्किप किए, ताकि आपको सोनू भाई पूरा तरीका बता के कि क्या क्या वो 2 तरीका यूज किए जिससे इनके चैनल पे वीडियो पे मतलब व्यू ज्यादा आने लगा। तो वीडियो को स्टार्ट करते हैं। सबसे पहले स्क्रीन रिकॉर्डिंग करेंगे और स्क्रीन रिकॉर्डिंग करने के बाद सबसे पहले व्यू दिखाइए वो 2 वीडियो का कि किस पे ज्यादा व्यू है। सबसे पहले मैं बताना चाहता हूँ कि मेरा चैनल का नाम है सोनू सोल्यूशन। अगर पॉपुलर वीडियो को देखा जाए कि मैं जिस पर खुद से थोड़ा सा मैंने एक्स्ट्रा
व्यू बढ़ाने का प्रयास किया, क्योंकि मेरे चैनल पर व्यू 30-35-100 के बीच में रह जाते थे। वो देख सकते हैं आप, चैनल पे जाइएगा तो अभी देखिएगा कि बहुत सारे वीडियो पे ये है इंडिया के पुराने इन्वेस्टिंग की दुनिया। पर गोबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों फिन आरोबाव मोनसे गोनांथार रादाब नंगौ फैगासिनो 19थि लोकसभा बिसायख'थि आरो बेखौ लानानै दायो बिटिआरनि राजखान्थि फोथाराव मोनसे जे गावजों गाव एबा सासे गुबुन सासेखौ अजद खालामनाय एबा सोंखारिलायनाया बे समाव सोलिगासिनो। बेबायदिनो जादों जे बिपिएफनि बिजाथि काम्फा बरगयारिया एबसुखौ लानानै मोनसे गोख्रों अजद खालामदोंमोन आरो काम्फा बरगयारिनि बेबायदि अजदखौ लानानै दिनै बिटिआरनि गायखुंग्रि प्रमद बर' बिथाङा गोख्रों रावजों फिनजाथाय होफिनदों जे बिपिएफनि बिजाथि काम्फा बरगयारिया एबसुखौ लानानै ओरैबायदि बाथ्रा बुंदों जे बै समनि बिपिएफ खुंथायनि समाव एबसुआ असान्थि एबा गोजोननाय गैयै थासारि खालामदोंमोन आरो बेबायदि अजद खालामनायनि सायावनो दिनै बिटिआरनि गायखुंग्रि प्रमद बर' बिथाङा बुंदों जे बै समाव एबसुआ बिटिआरनो हाथियार उदां खालामनाय आरो गोजोनखौ साग्लोबसारनाय एबा गोजोन गायसननायनि थाखाय गोबांथार बाथ्रा बुंनायजों लोगोसेनो बिबान लाबोदों। नाथाय बेबायदिखौ नुनानैबो नुयैबायदि एबा बै समाव काम्फा बरगयारिया बहा दंमोन होननानै बेबायदि बाथ्राजों दिनैनि समाव गोख्रोङै सोंथि खालामदों बिटिआरनि गायखुंग्रि प्रमद बर' बिथाङा। नंगौ बै समाव काम्फा बरगयारिया बहा दंमोन, काम्फा बरगयारिया उन्दुनानै दंमोन नामा, बेबायदि बाथ्राजों सोंथि खालामफिनदों बिटिआरनि गायखुंग्रि प्रमद बर' बिथाङा। जिहेतु एबसुआ बिटिआराव जे गोजोन गायसननाय आरो गोबांथार जेंनाखौ लानानै गोबां बिबान लानानै खामानि मावदों, नाथाय बेबायदि समनि उनावबो जे बिटिएफनि बिजाथि काम्फा बरगयारिया जे एबसुखौ लानानै बेबायदि बाथ्रा बुंनायनि सायाव दिनै बिटिआरनि गायखुंग्रि प्रमद बर' बिथाङा गोख्रों रावजों फिनजाथाय होदों जे काम्फा बरगयारिया एबसुनि जेरैबायदि रल लानाय एबा बिफाव लानानै खामानि मावदों बेखौ नुवाखै नामा एबा काम्फा बरगयारिया बै समाव बहा दंमोन, काम्फा बरगयारिया उन्दुनानै दंमोन नामा होननानै बेबायदि बाथ्राजों सोंथि खालामदों बिटिआरनि गायखुंग्रि प्रमद बर' बिथाङा। आरो बेजों लोगोसेनो बिटिआरनि गायखुंग्रि प्रमद बर' बिथाङा बे बाथ्राखौबो बुंदों जे बै समनि बिपिएफ खुंथायनि जे गोरोन्थि खुंथायनि थाखायनो बिटिआराव बर' खावनै एबा मोननै सोमजिदों होननानै बेबायदि बाथ्राजों गोख्रोङै फिनजाथाय होदों बिटिआरनि गायखुंग्रि प्रमद बर' बिथाङा। थारैनो बे समाव बिटिआरनि गायखुंग्रि प्रमद बर' बिथाङा जे खौरांगिरि मेलनि गेजेरजों काम्फा बरगयारिनि एबसुखौ लानानै जे गोख्रों अजद खालामनायनि सायाव गोख्रोङै फिनजाथाय खालामदों आरो बे समाव बिटिआरनि गायखुंग्रि प्रमद बर' बिथाङा मा नैबेखौ मोजाङै खोनासं।
চাওক এতিয়া আগৰ সময়তো এফচুৱে অস্ত্ৰমুক্ত সমাজ গঢ়াৰ কথাও কৈ আছিলে আৰু হিংসামুক্ত সমাজ গঢ়াৰ কথা কৈ আছিলে 2009 চনৰ পৰা মই তেতিয়া এফচুত আছিলোঁ খাম্পা বৰগোহাঁই ক'ত আছিলে মই নাজানো সি যদি সপোনৰ দুনিয়াত ঘূৰি আছিলে ক'ৰবাত যদি বেলেগত আছিলে সি মই নাজানো কিন্তু 2007, 8, 9 এইখিনি সময়ত বিটিআৰ অঞ্চলত ভাতৃঘাতক সংঘৰ্ষ হয় 100তকৈ বেছি মানুহ মৰিব লগা হৈছে সাংবাদিক জগদীশ শইকীয়াক হত্যা কৰা হৈছে তাক বডোচাক হত্যা কৰা হৈছে প্ৰফেচাৰ বডোচাক হত্যা কৰা হৈছে বহুত মানুহ হত্যা কৰা হৈছে এইখিনি সময়ত তো ক'ত খাম্পা বৰগোহাঁই ডাঙৰীয়াই শুই আছিল 2008ত সংঘৰ্ষ হ'ল 12ত সংঘৰ্ষ হ'ল 14ত সংঘৰ্ষ হ'ল খাম্পা বৰগোহাঁই ডাঙৰীয়া ক'ত শুই আছিল এইবিলাক সময়ততো নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা ময়ে আছিলোঁ এই সময়ত আমি শান্তিৰ কাৰণে মাত মাতি আছিলোঁ সমন্বয়ৰ কাৰণে মাত মাতি আছিলোঁ তেখেতসকলৰ ভুল নীতিৰ কাৰণে তেখেতসকলৰ অপাৰিপক ৰাজনীতি কিছুমান পদক্ষেপৰ কাৰণে বিটিআৰ অঞ্চলটো জ্বলন্ত এটা অৱস্থালৈ গৈছিলে বড়ো অনাবৰৰ সৃষ্টি হৈছিলে বিভিন্ন সমস্যাৰ সৃষ্টি হৈছিলে খাম্পা ডাঙৰীয়াই নিজে ভদ্ৰলোক হৈ পেলাই ঘূৰি ফুৰি আৰামছে এণ্টাৰটেইনমেণ্ট কৰি আছিলে এইবিলাক কথা খাম্পা ডাঙৰীয়াই নাজানিব सावगारि आखिनो मोजां मोनग्रा फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझाराव थानाय सोरजि आर्ट एन्ड क्राफ्ट स्कुला फरायसाफोरनि थाखाय लानानै फैदों गोदानै मुं थिसननाय सोरजिलु भिजुएल आर्टिस्ट ससाइटिनि आवथायाव थानाय सोरजि आर्ट एन्ड क्राफ्ट स्कुला सोलिफु 2024 मायथाइनि थाखाय बे समाव आजावगासिनो मुं थिसननाय बे स्कुलाव सावगारि आखिनायनि बेसिक आयदा कालार नलेज क्ले मडेलिं क्राफ्ट आइटेमफोरखौ सोलोंनायनि खाबु दङ बेजों लोगोसेनो 1 बोसोरनि नार्सारि 2 बोसोरनि प्रिपारेटरि आरो 3 बोसोरनि डिप्ल'मा कर्सखौ लानो हागोन फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननायखौ दासान्दि क'क्राझारनि मैदेर खर'आव थानाय सोरां गोजौ फरायसालियाव लागासिनो दङ जुदि गोसो गोनां फरायसाफोरा गोदानै मुं थिसननायनि सोमोन्दोआव आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर क्या अब हम एक भिखारी की अकाउंट डिटेल्स चेक करेंगे उस फटीचर लकी का किसी बैंक में अकाउंट
Rakesh Brahma IMआव माइनाव दानि सोलिबाय थानाय सरकार रुलिं सरकार बिथांमोननिफ्राय जों मा खालामनाय जों आसा खालामदों खिन्थु बिथांमोना जों बिथांमोननि सायाव थांनानै जों रिक्वेस्ट खालामबाबो बेखिनि खामानिखौ बिथांमोना मावना होनो हाया बेनिखायनो जोङो जोंनि गामिनि जाखिनि गामियाव एसे एनै रायजोयै मावनानै आबाद खेथि मावनानै मोननाय रांजों जोङो बे लामाखौ ट्रेक्टर आरो जेसिबि लिंहरनानै जों मावनाय जाबाय आरो कंग्रिं बाहुरागुरि गामिया रायजोयैनो बाला अन्थाइनि लामा खोना लादों दैज्लां बोथोरा सफैनो गेजेराव दानसेल' सम दंसै बेनि थाखायनो गुबुन गुबुन ओनसोल एबा गामिफोरनि सुबुंफोरा गावबा गावनि गामि दालांफोरखौ दैज्लां बोथोर सफैनायनि सिगांनो